गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ। आङो सिगांनि भिडिअआवबो बुंखादों आदा आलफ्रेडजों गोबां सावरायनो गोनां दङ होननानै। दा आङो आदा आलफ्रेडजों फंनैसो बाथ्रा सावरायबावनि। भिडिअखौ जोबजासिम खोनासं आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। आदा आलफ्रेड, दा जोङो जोंनि बर' हारिनि गेजेराव गासैबो जोङो बर' हारिनि थाखाय खामानि मावनो नागिरनायखौ नुनो मोनो। गावबागाव गासैबो बेफोरबायदिजों जोंनि बर' हारिनि एनभायरनमेन्टआ मा जागोन? मोजां, बयबो हारिनि फारसे सानोबाथ' मोजां। बयबो हारिखौ सिबिनो बा हारिनि मावनायखौ नोङो बै पलिटिक्सआव जइन जाबाल' हाया। हारिखौ सिबिनोबा नोङो सिगांनि भिडिअआवबो आङो फोरमायखादों, माने सासे मोजां आबादारि जानानै बा सासे मोजां सिंगार जानानै बा सासे मोजां फालांगिरि जानानै बा सासे मोजां टिचार जानानै बा सासे मोजां मिउजिशियान जानानै बायदि बायदि रोखोमनि मा होननांगौ बेखौ प्रफेसनाव मोजां मावनानै मुलुगाव मुंदांखा जानानै बर' हारिखौ फेमास खालामनो हायो। बेथ' नंगौ, नाथाय जोंनिया मा जादों, गासैबो हारिनि थाखाय खामानि मावनो नागिरनानै गासैबो गावबागाव नांलायलायदोंसो, आफादफोर दागासिनो दङ। आफाद जानानै माने नांलायलायदोंसो। बेफोरबायदिजों जोंनि थासारिया माबायदि जागोन? आं बेफोरबायदिबाथ' माने आं साना हारिनि थाखाय मावनो ओंखारदों होननानै आं साना बेफोरबायदिखौ। माने गावबा गावनि माने लाबनि थाखाय, जाहाथे आं पाब्लिकफोरनो एसे देखायफ्लानानै आं हारिनि थाखाय बिदि खारथिंगासिनो दं, उनाव जाहाथे आं जेन'ब्ला पलिटिक्सआव जइन खालामनो हानाय बायदि। दा दिनैनि दिनाव जोंनिया बेनो जागासिनो दङ। मेक्सिमाम गावबागाव आफाद, बेनिफ्राय बियो बिसोरखौ रायो, बियो बिसोरखौ रायो, आरो सोरबाया गावसोर हारसिंनो मावनो लुबैदों। माने बिसोरो दिनैसिम माने गोरोबलायनाय माने बाथ्रा सावरायनो हाया। माने जों बेफोरबायदिब्लाथ' जों साननांगोन गासैबो हारसिंसो मावनो लुबैदों, नंगौना नङा? दा बेफोरबायदि जों माबायदि गासैबो खामानिखौ मोजां मावजोबनो हागोन नामा? बेफोरबायदि गावबागाव इंराजि रावावहाय बुंनाय दङ, इउनाइटेड वी स्टेन्ड, डिभाइडेड वी फल। माने जों खौसेयै थायोबा गसंथानानै थागोन, ओमफ्राय गावजों गाव नांलाय खमलाय जायोबा जोङो गोग्लैगोन। दा थिग जोंनि हारियावबो बेबायदिनो जागासिनो दङ, नोंथांमोनहा नुगासिनो दङ। जुदि जोंनि बर' हारिया खौसेथि जायोमोनबा, गावजों गाव नांलाय खमलाय माने सेल्फिस गोसो गैलायाबा, थारैनो बर' हारिनि मावनो सानदोंबा जोङो खौसे जानांगोन। जेसेबांखि जोंनि आफादफोर दङ बा पलिटिकेल पार्टिफोर दङ, खौसे जानांगोन। अब्लासो जोङो बुंनो हागोन नोंथांमोनहा बर' हारिनि मोजांनि थाखाय ओंखारदों होननानै। दा गावजों गाव अरलायबाय थायोबाथ' बे गैया, माने गाव गावनि उदैनि माने लाब जानायनिखौल' नायदों। दा नुगासिनो दं, गावबाव सियाराव जिरायनो मोननायखौ नायदों। दा बेनि थाखायनो ओरैबा ओरै पलिटिक्स गेलेनानै हारिया सिं जानानै थानांगोन। आं बेनि थाखायनो नोंथांनाव सोंदों, मानो होनब्ला दिनै आंबो मोनसे आफाद दानानै आंबो लिडार जानो लुबैगोन, नोंबो मोनसे आफाद दानानै नोंबो लिडार, जों सानैजों नांलायलायगोन। अब्ला आं हारसिंथ' हारिखौ मोजां खालामजोबनो हानाय नङा। बेवहाय नोंबो थादेरोब्ला बा नोंजों आंबो थादेरोब्ला, अब्लासो जोङो हारिखौ मोजां खालामनो हागोन बा जों हारिनि थाखाय खामानि मावनो हागोन। दा जों बेखौनो जोङो जोंनि बर' हारिनि गेजेराव नुगासिनो दङ। दा आं बेखौ नुनायनि थाखायनो नोंथाङा मा सानो? सोरबाया जोंनि सावरायनायखौ गाज्रि मोननो हागौ, नाथाय जोङो नुनानैसो सावरायदो। जों मा सावरायदों माने जों बोथोरा माबायदि जागोन। दा मोनसे बर'आनो 20टा आफाद जायोब्ला, 20टा आफादजों नांलायलायबाय थायोब्ला, अब्ला बे बोथोराथ' मालाबाबो मोजां जानाय नङा। दा जों नुबोगासिनो दङ बेखौनो। दा जोंनि हारिया खमजोरनिफ्राय खमजोर जागासिनो दं। गोदोहाय बर' हारि होनबा गियोमोन, दाथ' गिनाय गैला, मिनियोसो। बे जाम्बाफ्रा अरलायबाय थादों होननानै। आरो आं सिगाङावबो होनखादों, जेनेबा माने डिभाइड एन्ड रुल। दा गुबुन हारिफोरनि लिडारफ्रा, दैदेनगिरिफ्रा माने बे गोबांथार आफाद दंसै नालाय, दा बेखौनो सोरबा आफादनि लिडारफोरनो एसे एनै थाखा जाहोबाय, बै आफादनि एगेन्स्टआव बुंहोबाय। बेफोरबायदि माने सोलिगासिनो दं आरो जों बुजिनांगोन। आरो पाब्लिकफ्रासो मेगन खेवनांगोन आरो जोङो मेगन खेवनांगोन। जोंनि बै साननाय हनायखौ जोङो बुजिनानै लानो रोंनांगोन आरो मा पलिटिक्स सोलिगासिनो दं,
जों बै सोरबा लिडारफ्रा गोदै गोदै होनोबा जोङो माने बुजिनांगोन औ सोर मानि थाखाय बेफोरबायदि खोथा ओंखारदों जुदि थारैनो जोंनि बै आफादनि लिडारफ्रा बा आफादफ्रा गुबुन आफादफ्रा बर'नि मोजांनि थाखाय लुगैयोबा बा बर'नि जौगानायखौ लुगैयोबा खौसेथि जानांगोन जों गावजों गाव एना एनि जानो मोननाय नङा आरो दाथ' दिनैनि दिनाव माने बिसोरो माने गासैबो माने जों नुनो मोनो माने रावबो सिंजालाया आं सानो दिनै आदा आलफ्रेडखौ आं फन खालामना लिंहरदों दिनै आदा आलफ्रेडआ आंनि न'आव फैनायाव उन्दै जागोन नामा जाया आं दिनै क'क्राझाराव आदा आलफ्रेडनियाव थांगोन औ आं उन्दै जागोन नामा जाया आदा आलफ्रेडआथ' आंखौ बायदिसिना माने गाज्रि बेबहार खालामनानै मालाबाबो हगारनाय नङा दिनै आंबोथ' आदाखौ गाज्रि बेबहार खालामनानै मालाबाबो हगारनाय नङा आंनि न'खरनियाबो नोंनियाबो अब्ला जोंनि बर'नि बे बिसोरो सासे सासेनाव थांलायनो हाया सासे सासेनाव फैलायनानै बिसोरो सावरायलायनो हाया गोजान सानफ्रोमबो नांलायो बेफोरबायदि नांलायोना नंगौ अब्ला जों पाब्लिकआ बैफोरखौ नुनानै माने पाब्लिकआ माबायदि हुसियार जानांगोन ना बिसोरो बिसोरनि बुंनाय रावावनो बेजों खारफालायबाय बेजों खारफालायबाय जों माने बेफोरबायदिनो बोथोरखौ एनभायरनमेन्टखौ जोंनि थासारिखौ गाज्रि खालामजोबगोन नामा फैनो गोनां समावबो जों दा बर'फ्रा बुजिनांगोन पलिटिक्सआ मालाबाबो पारमानेन्ट नङा बबेनि बारा मालानिफ्राय बारनानै सोर बाहा जइन जाहैगोन सोर मा खालामगोन माने जों जेबो हमनो हाया बेनि थाखायनो जोङो बुजिनांगोन जोंनि गामि ओनसोलफ्राव जोङो नुयो ओइ बे उमुक पार्टिनि ओइ बै उमुक पार्टिनि बिदा फंबायजोंनो बुथारलायनो नागिरनाय बुलायलायनाय न'आव हाबलायला फैलायला सोरबा बिफाया दस्रा पार्टिखौ सापर्ट खालामबाय ओमफ्राय फिसालाया दस्रा पार्टिखौ सापर्ट खालामबाय दा नायलायलायला रायलायलायला बेफोरबायदि नुथायखौ नुनो मोनो जोंनि बर' हारियाव आरो बेल' नङा गामिजों गामियावनो रानलायबाय बे ओरै साइडना उमुक पार्टि ओरैना उमुक पार्टि थांलायला फैलायला दा बेफोरबायदिनि थाखायनो गामियावबो डेभेलपमेन्ट गैला गामिनि थाखाय मोजां साननाय गैला इउनिटियानो गैयाबा खौसेथियानो गैयाबा जेबो गैखाया बेनो बायबांला मायबा मोनसे मोनदों बेनोल' नाथाय डेभेलपआथ' बे नङा दा जोंनिया आदा आलफ्रेडनाव कार गंसे नुयोब्ला बेखौनो जोबोद धोनि होनगोन बे कार गंसेजोंथ' मानसिया धोनि नङाना आं रिसेन्टलि सिगाङाव आङो ओरैनो जास्ट टेस्ट ड्राइभ खालामनानै ओरैनो देखायदोंमोन आरो गारि लाबाय बेफोरबायदि आरो मानसिफ्रा ओरैबायदि गाज्रि कमेन्ट खालामदों वा ओरैबायदि मेगन सानाय दं जोंनि धोनि जामारबाय बर'फोरनाव बे गारि गंसेजोंथ' मानसिया बेखौथ' धोनि होनना बुङा धोनि होनना बुङा आरो भिडिअखौबो नायाखै आं सिगाङाव खिन्थाखाबाय बेयो ओरैनो टेस्ट ड्राइभसो आंनि नङा होननानै होनब्लाबो माखासे मानसिफ्रा ओरैनो जास्ट बै टाइटेलखौ नायनानै थाम्बनेलखौ नायना आइयो ओरैबायदि मेगन सानाय आरो बाय टार्न मारनाय मोनबाथ' आरो मा जाबावगौमोन ओरैबायदि माने मेगन सालायनाय दं जोंनि हारियाव जोङो गोजान जानांगोन आरो जोङो जोंनि हारिया साबसिननिफ्राय हामसिन मोरैहाय जौगागोन बेखौसो जोङो हेफाजाब होलायनांगौ थुलुंगा होलायनांगौ नाथाय जोंना सोरबा सासे गोजौआव थांनो नागिरदोंबा बेखौ मारैहाय बोख्लायनो हानो सोरबा सासे मोजां बिजनेसाव साक्सेस जादोंबा मारैहाय बेखौ बोख्लायनो हानो जोंना बेखौल' नागिरो आङो दिनैनि दिनाव जोंनि बर' हारिखौ आं गोबां उन जाना थानाय बायदि मोनो नोंथाङा मा सानो मिथिया माने आं गोबां दिनैबो उन सानो दिनै कलेजफोराव दिनै गुबुन साबजेक्टफोराव बर'खौ दोननानै गुबुन साबजेक्ट दिनै जोंनि बारामा बायदियाव सदियानिफ्राय एसिस्टेन्ट प्रफेसार आपार आसामनिफ्राय खमसे खम माने साथाम साब्रैसो ओरै गोजान जायगानिफ्राय एसिस्टेन्ट प्रफेसार गुबुन साबजेक्टआव नाथाय कलेजआ जोंनियावनो जों नाथाय दाबो जोंनि बर' गथ'आ लानो हायाखै गुबुन हारिनियासो लाफैदों अब्ला आङो बेफोरखौ नायोब्ला बाखि आं जोंनि बड' साबजेक्टनिखौ आं बुंनो हानाय नंला जोंनि बड' साबजेक्टनि गेजेराव बेसेबां सिङाव माबा जादों दा मोनसे पस्ट ओंखारनो थाखायबो गोबां गोबावबो नांगौ जानो हागौ जोंनि बड'आव नाथाय गुबुन साबजेक्टआव गोबां पस्ट ओंखारगासिनो कलेजफोराव नाथाय जोंनि बर'आ गोबां खम नोंथाङा मा सानो बेफोराव जोंनि बर'फोरा मा गुबुन हारिजों नांनो हाया नामा दाबो फरायनायाव सोलोंथाइनि बिथिङाव जोंनि बर' हारिया बिराद उन होनजायो दासिमबो दानि जुगावहाय जोंनो ओरैबायदि सोलोंथाइखौ नांगौ जाहाथे जों गुबुन हारिजोंबो कम्पिट खालामनो हायो दा जोंनि गोबांथार स्टुडेन्टस बर' स्टुडेन्टसफोर कलेज लेभेलाव थाङोबा बिराद खस्थ' मोनहैयो बिसोरो माने हाहैया
आरो जेनेबा बै मेन्टेलि साइकोलजिकेलि बिराद डाउन जाहैयो दा बेनि थाखायनो जोङो जै प्राइमारि लेभेलनिफ्रायनो ओरैबायदि माने सोलोंथाइखौ लानांगोन जाहाथे जोङो गुबुन हारिजों कम्पिट खालामनो हानाय इन्टारनेसनेलि बा नेसनेलि दा बेफोरबायदि सोलोंथाइखौ इम्परटेन्ट आरो जोंनि बर' हारियाव जुदि जोङो बेफोरबायदि सोलोंथाइखौ लायाबा जों आरो बे बेकवार्डआनो थाबाय थागोन दासिमबो दानि जुगावथ' सोरबा सासे मोनसे हारिया खमजोरबा गुबुन हारिया नाख्रेबो दा बेनि थाखायनो जोंनो ओरैबायदि मोजां सोलोंथाइखौ नांगौ जाहाथे जों गुबुन हारिनिफ्रायबो एडभान्ससिन गोरोंसिन जानाय बायदि आरो जोङो गुबुन हारिखौ दबथायनो हानाय बायदि आजिखालि बुंनाय राव दंना पेन इज माइटियार देन शर्ट होननाय आरो माने कलमा थुंग्रिनिफ्राय पावारफुलसिन आरो गोहो गोरासिन होननाय दं आरो दा जोङो बुजिनांगोन बेनि थाखायनो जोङो मोजां सोलोंथाइ नांगौ मोजां सोलोंथाइ मोनबासो जोङो कम्पिट खालामनानै गोजौ लेभेलाव अफिसार लेभेलाव जोङो साख्रि मोनगोन जेला गिदिर गिदिर अफिसार डाइरेक्टर लेभेल बा प्रिन्सिपाल लेभेल बा भाइस चान्सेलर बिदि लेभेलाव सहैनो हायोबा जोङो जोंनि हारिखौ सोनो हागोन साख्रिफ्राव दा जेरै जोंनि बर'नि गेजेराव दा पुलिस अफिसारफोरावबो खम गैया एसपिफोर गैया जेनेबा आइसिफ्रानो गैया बिराद खम दा बेनि थाखायनो माने फिसा फिसा केसबाबो गिदिर गिदिर बानायना होयो दस्रा जाथिसो नालाय हारि जुदि एसपिफ्रा डिएसपिफ्रा जुदि बर' हारिमोनबा जोङो दबथायनो हागौमोन गुबुन हारिखौ बाहायनो हागौमोन जोङो हो गुबुन हारिखौ दा जोङो उल्थासो बाहायजागासिनो दं मानो होनबा जोंनि बर' हारिनिफ्राय गैया बेफोरबायदि गिदिर लेभेलनि अफिसारफोर जेनेबा डिसिफोर ना डिपुटि कमिशनार बेफोरबायदियानो गैया हो बेनिफ्राय मेजिस्ट्रेट बेफोरबायदियानो गैया जुदि जोंनि बर' हारिनिफ्राय गोबांथार मेजिस्ट्रेट डिपुटि कमिशनार एसपि डिएसपि बेफोरबायदि गिदिर गिदिर अफिसार ना डाइरेक्टरफोर माबाफोर बिदि ओंखारोबा जोङो बाहायनो हागौमोन गुबुन हारिखौ नाथाय जोंनि हारिनिफ्राय बेफोरबायदि गिदिर गिदिर अफिसार लेभेलाव गैया बेनि थाखायनो जोंखौ बाहायो गोसोबायदि बिसोर जोंखौ मा खालामो जों बाहायजायो औ बेनि मेन खारनानो जाहैबाय जोंनाव दासिमबो मोजां रोखोमनि सोलोंथाइ गैया बेनि थाखायनो जोङो ओरैबायदि सोलोंथाइखौ लानांगोन जाहाथे जोङो गुबुन हारिजोंबो कम्पिट खालामनो हायो नेसनेलि एन्ड इन्टारनेसनेलि आंनि साननायसो आरो बेयो आंनि मोनदांनाय बे सैथो बाथ्रा रांखान्थियावबो आं जोंनि बर'फोरखौ ओरैबायदि उन बायदि मोनो नोंथाङा मा सानना मिथिया थाखा फैसानि बेलायावबो जोंनि बर'फोरखौ सिगाङाव बुंखाबाय आं बिराद माने जोङो बेकवार्ड दासिमबो रांखान्थियाव बेनि मेन खारनानो जाहैबाय जोङो फालांगिखौ गोसो होआ हो बांसिन राङा बबेहाय फैयो फालांगिजों जोंनि मानसिफ्रा मा खालामो साख्रि होसोयो बेबो सरखारि साख्रि मोनाबानो गैला जिन्दिगियानो गैला बेफोरबायदि आरो जोंना जिउआनो गैला आरो जेबो खालामनानै लानो हाला बा थांनानै थानो हाला बेफोरबायदि न'आव ओरैनो उन्दु थायो साख्रिखौ मोनाखै होननानै बिमा बिफानि खामायनायखौ जायो बेरायो उन्दुयो थायो जोंनि हारिया नाथाय गुबुन हारिफ्रा मा खालामो फरायबाय डिग्री जोब्बाय साख्रि मोनासै है बेखौनो माबा मोनसे फिसा फालांगि मावख'नोसै आङो हो गय दखान सिगारेट दखान बा चिप्स फानबाय बा लामाफ्राव साहा फुदुंनानै फानबाय बेफोरबायदि बेजोंनो बिजनेसआबो देरलांबाय आरो जुदि मोजां साख्रि मोनोबा साख्रियाव हाबबाय जुदि मोजां साख्रि मोनाखैबा बेखौ मावलांबाय नोंना बिजनेस देरलांबाय आरो देनां बे बिजनेसखौ नोंनि गथ' गथायनोबो होलांनो हाबाय नाथाय साख्रि होनना नों रिटायार जानाय लोगो लोगो बे साख्रिखौथ' नोंनि गथ' गथायनो होलांनो हाया दा बेफोरबायदिनि थाखायनो जोंनि हारिया गोदोसोनानै दं मानो होनबा जोङो साख्रि होसोयो नाथाय गुबुन हारिफोरना अलरेडि जेनेरेसन आफ्टार जेनेरेसन फालांगि मावबोगासिनो दङ बिसोर स्मार्ट जाबाय आरो गथ' गथायफ्राबो माने प्रब्लेम गैया साख्रि बाख्रिनि मानो होनबा जोंना अलरेडि फेमिलि बिजनेस दं जुदि आङो फरायनायाव साक्सेस जायाबा बा साख्रि मोनाबा आङो फेमिलि बिजनेसखौ सालायनानै जागोन दा बेफोरबायदिनि थाखायनो मालाय रांखान्थियाव बिराद आवगायनानै दं गिदिर गिदिर बिल्डिं नाय नोङो बिजनेसमेन दामि दामि मार्सिडिस BMW हो फरचुनार सोर गाखोयो बिजनेसमेन नों साख्रि आवलायाथ' मालाबाबो हाया नोंना जा साख्रि मोनबाय नोंनि बे खुनुरुखुम सोलिलांबाय सिकिउर जाबाय नोंनि लाइफआ बेल' आरो रिस्क लानांगोन गोबांथार मानसिफ्रा रिस्क लानो हाया गियो बिजनेसावथ' रिस्क दङ बेनो आरो माने बिजनेसाव फैनाय माने नोङो एक्टिभ जानांगोन आरो अलसिया जाबा नों गैला आरो बे खामानि मावनो हाथारनांगोन जुजिनो हानांगोन सान हर जुजिनो हाथारनांगोन बे आरो दिनै
जोबोर मोजां बाथ्रा खोनाबावनो मोनबाय आदा आलफ्रेडनिफ्राय। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै। जय हिन्द। खुलुमबाय।